Tốt này mình phải vậy đây thực sự đây wow oh Ali Somaina Somaina nay mà thấy ba bạn ăn gây vậy gì ô nay khẩu hay ấy chứ đang làm video sẽ hay ấy cứ thế này pha được cũng được này đi đừng có chửi à em không còn chứ không đây phê à đã đừng có chửi gì để phê thằng lan đi ngủ nên ngủ con mình sạc mà thằng á man thằng nâng nếp lục à lại nâng nếp lục á ăn này bây giờ nâng nếp cho mày đẻ này là gì ba bre mày mang cái này thằng này đi lại thằng cũng chưa mà nó vẫn được nữa thằng cũng luôn vậy phê à ai ra đây cái này nè mày đang xem má cái thằng gân đừng đá bông eo sợ thế này thằng gân và bông eo ná để cái gân đẻ ra xem hôm nay phone ăn con gì bây giờ bay cái để आब'आ थालांसिगोन ओमफ्राय आदाया थांसिगोन मा जाखो गारिया फिउस बानायलांनांसिगोनसो माथो होमबा गोदो गोदो नै उन्दैफोर थाबा थफ्ला थफ्लि थाखानांगौ जायोना नै बेबिया मालाय जि देरबाय ओरै नालाय नानै मोजां मोनथारदों इयो उन्दैया हाय हाय ना बाय होनदो नौल' नोंखौ लांला नोंसो पापाया औ ओइस बिमाखौ थांग्रो जानो गिबावबाय hot ang lana hani mami này đừng đá đi ông đi sửa ông cũng nào bắt nè hot ang nó hot ông cũng nào bắt nè vậy kotru zirai rồi alasi Fwidw, pams Fwidw. Deh cik. Deh mana nggak sedang baca deh? Bekku sih, las. Oh ini uncin tambah kari ya. Fwidw. Bamzen mana? Bamzen lo. kau di sini dengar? Apa lagi mau langsung juga? Rabi dah. Bed thằng với thả. Này với ai bị khung chưa? Mà về anh đi mà có được làm siêu đồ lên mà bà sẽ đi sẽ là bên nào mà bà hồ deep mà về ở sẽ được không mà Deh, sang om. lipstick nih.
Di nai deh dia kok. Lipstick ya? Oh. Paduan gede. Bye enggak? Rani. जोंहानि लिपस्टिकखौ दा अंगनबादिनि माबा मास्टारनिफ्रा सुगोन नै या खुनु फायदो मास्टारनिया बेनो ओमफ्राय नैबे आयं हेल्पार Full. Tiba sudah cek pun asal cik. mohon hujan Gizi pura. Naik file nang itu mana? Nih. 10 केजि आरो नियावलाय Nih. खर' नांगोन 63 65 सेन्टिमिटार 67 सेन्टिमिटार गोजौ ना 67 सेन्टिमिटार गोजौ दा लोगोफोर फाइनालि दुकानाव फैदों आङो मिस्ट्रि नांगासिनो दङ नै खाननैसो उनावनो माबाखौ खालामगोन आङो जासिगोन आरोना ओमफ्राय सातारा जाबाय बे सातारनि थाखायनो दङमोन नांथाना दायो जाबाय सिलिं लागायगासिनो दङ नियम थ' लोगोफोर दायो आं फैदो डिमाकुसि नैबे सानग्लास नायनो हायो आरो नोंनाव मेगननि सिकित्साबो खालामनो हायो इयाव डिमाकुसि बे पुलिस पइन्टनि फ्रन्टआव ओमफ्राय दङ नैथिं मेगन नायग्रा मेगननि माबाखौ नायनो हायो आरो लोगोफोर दायो आङो मेगनखौ चेक खालामना नायनि बेसेबां मा जाना दङ एसे खर' सायो नालाय फार्स्ट नै गोसोआव दोग्रोबाय ओमफ्राय नायगोन चेक लोगोफोर दायो चेक खालामनाय जोब्बाय माने बिदि टेस्टिं नायो आरो बेसेबां पावार थायो मेगनाव मटु केमान पावार আছে दादा जेनेबा 0.25 माने ससमा लले ल' पारा जाया आरो ससमा माने आंनि मोनसे प्रब्लेम जायो बे नैबे खर' सायो सम बेखायनो आङो दिनै नायबाय दिनै लाथ'ला ससमाखौ एरनो मोनसे लादो बेखौ एरनो गाननो थाखाय लादों ओमफ्राय बेनो जाबाय बेयाव नायफैनो हागोन नोंथांमोना फैनानै बे मोनसे मोजां दखाना बिदि मेगननि पावारखौ चेक खालामनानै ससमा होयो आरो नायनि डिमाकुसि पुलिस थानानि फ्रन्टआव बे दखाना दादा আপোনাৰ দোকানৰ নামটো জয়গুৰু অপটিকেল এণ্ড আয়ুৰ্বেদ আয়ুৰ্বেদনি মেডিচিনबो मोननो हायो आयुर्वेद मेडिसिनाव আপোনাক बिक्री কৰে ना এইনি सब आयुर्वेदिक बुस्थु आरो सानग्लासबो लानो हागोन आरो पावार गैयैबो बायनो हागोन आरो बाकी मेडिसिन माबा फेस वाश माबा सब मोननो हागोन इयाव ने आयुर्वेदिक दे थेंक इउ बय थागौ আহিম औ या दखाना बेनोमोन दखाना नैबे बेयाव हाबबाय आं सानग्लास दङ अब्लाबो ब्लेक नांगौ आंना ब्लेक लाबाय मोनसे बेनिफ्रायनो ओरैनो बायनो नन ब्रेन्डनि स' दायो थांसै आंनाव बेयाव फैदोंमोन आं डिमाकुसियाव एसे खालामदोंमोन प्लास हिन्जावा जानो लुथुवा जानो बोग्रि लाबाय ओमफ्राय खिजुर लाबाय नैया दायो थांसै न' ओमफ्राय दिनै माने जोंहानाव स्पेसियेल आलासि फैदों नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों नुखाबायनो आं बाजार खालामनानै होबाय दायो ओंखाम जाखांबायनो ओमफ्राय दायो हिन्जाव नेगासिनो दङ ओंखाम जानो ज' आंबो ओमफ्राय दायो आं डिमाकुसिनो थांगासिनो दङ ओमफ्राय ओंखाम जाहैगोन आं थांनानै स्पेसियेल आलासिया नोंथांमोना नुखाबाय रबिदामोन फैदो बेनि बाजै दिनै हर थालांदों जोंहानाव ओमफ्राय दायो आं न'आव थांगासिनो दङ नायदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम एकदम मोजां मोनसे भिडिअ जागोन बे दिनैनि बे आलासिजों माजों बुंफबनाय ना मा बुङो लोगोफोर ओमफ्राय निउ कालेक्सन दख'ना फैगोन दायो आं नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुगोन निउ कालेक्सन FNFनि ओमफ्राय बेखौ आङो भिडिअ लाबोगोन स' नायनो नेबाय था जाय नांगौ थाबैनो अर्डार खालाम दाखालिनि बिबार फैदोंमोन जोब्बाय गांसेबो गैला रावबो अर्डार खालामबाबो मोनगोन दा नेक्स्ट उइकआव फैबावगोन थ' बेनि थाखाय बुकिं खालामबानो जाबाय थेंक इउ निया अन दा वे हारसिं दिनै सासेया फैनो मोनासै माने आलासि फैबाय नालाय बेखायनो हाखु दाखु जाबाय दोनबोबाय आङो लोगोफोरनिया जानोसै सिलिंआ दिनै जागोन मा लाबोदों सोर लाबोखो बबखौलाय मा मोनखो आंनो माबा साल' बे पपखौ नाङा फाइनेलि दायो बाजिया दिनै हर थागोन नालाय दहाय चिकेन जाबाय दायो ना लांनोसै आङो बाजाराव फैदों लकेल ना मोनो ना मोना नायनोसै नैया जोंना एक्सप'आ दाबो जोबाखै माथो नेशनेल ट्रेड एक्सपो नो কি মাছ কয় এইটো रौ আছে मिर्गा আছে रौ मिर्गा
200 টাকা ধর হয় Udah di sini. Isi aja. लानायनि सिस्टेमा जाबाय मोनसे जानांगौ पिससे नङा आरो ना सासेया मासे जों मोनजानाय दायो जों सफैबाय एम बाजार गरेस्वर नैया बाजैबो फैफादों ओइ दे जाबाय दे चलो मोटो ओइ थिबाय नायथि मावजोबलाङो माथो एन्ट्रि फालाय ना या ओइ माखौ नांगौ ला ओइ नै ला पिस्तल नांगौ नोलै आं हालालै पिस्तला बहाय दङथाय नैया पिस्तला इलाय वाव बे दखन माबानि पुष्पानि बियो नैबे पुष्पा राजा नै बेबो पिस्तल नै गुलिबो दंलाय सफैयाखै नै एलिफेन्ट खबर जाबाय जों माबा ब्लेंकेट लांफैदोंमोन गैया आंनि जों जाया बेखौ लायनो दे लानो हाय मोजां नङा इयो आयौ मोनगोन फाय पिस्तल ब्लेंकेट बायनायाव ब्लेंकेट बेलेगाव बायगोन फाय जोंहा माबा गैया मलाव ब्लेंकेट गैयानो एम बाजाराव ओमफ्राय दायो फैबाय नै इयाव मा लागोन इयाव जिखुनु मोनसे हो आं माबा ब्लेंकेटखौ लानि टें लागोन नै फै बाजै इयाव फै दादा ब्लेंकेट देसुन এইটো আন কেমান কেইজনীয়া তিনজনীয়া কেমান প্ৰাইচ এটা পড়ব আপনার 2000 আর এইটো এটা পড়ব 2800 দেশো লাইটোৱে এটো ওয়া ব্ল্যাঙ্কেট হোয়াইট হলে পটকে লেট্রা হবো নাকি কালার আছে বেলে বেলে কালার বল মালটো পাইব ওই নিও ভাই এটা ওয়েট থেকে মাল আছে হেভি আছে দিন 10 মাল এটা টাডি হয়ে যাবে এই ঠান্ডা হবো এইটোৱে निखौनो लानो सानबाय दा बेसें प्राइसखौ मिलायनानै लानसै आरो निया एम बाजाराव फैदोंमोन गैया नाथाय नियाव लानसै दा बेखौनो लानसै जोंना जाबाय फिक्स 200 টাকা দেব नाय दासो नालाय बेयावनो लानांबाय बे मलनि फ्रन्टआव दुकाना पेकिं सोलिबाय दायो बेखौनो मोनफागोन नालाय एको गिफ्ट सिफ्ट नापाय नेকি गिफ्ट नापाय नेকি एको गारु वारसवार নাই ওই এটা গিফট নিদে নেকি ক ব্ল্যাঙ্কেটৰ লগত গিফট নাপায় এটা গিফট দিলে ভাল লাগিল হয় নাপায় মই টংলা পৰা আনছো গিফট টিপ দিখে দিছে বেলেগ এটো আইটেম বেলেগ আছে দে হ'ব দে আছে থ্যাংক ইউ जाबाय एको जाला दायो आं फैदों खैराबारि आंनि लोगोनिनो दुकाननि बे माबा मबाइल रिपेयारिं ओमफ्राय बिनि फल सिलिंखौ नोंथांमोननो देखायदों आं माने आं बिदि होनो हायासै एसे खम रेन्जनि होबाय बिनि फल सिलिंआ ओरैबायदि डिजाइननि नाय गावबा गावनि न'आवबो बानायनो हागोन आं फल सिलिंनि डिजाइनखौल' देखायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानाय जाबाय नैया नाय लाइटआ साइड थाबाय ओमफ्राय गेजेराव आरो डिजाइन मोनसे दोङो पापनदा মাজতো এটা ডিজাইন হ'ব না আৰু মাজত ফেন হ'ব ফেন बिदि जागोन ओमफ्राय ट्रे भितराव लाइट ट्रे भितरावबो लाइट जागोन मा कालार होयो होजागोन आरो जा मोजां खानिया बेलेग बेलेग कालार হ'ব মাজতো কি হ'ব लाइट হ'ব बिराद मोजां कालारबो मोजां फोन्दो बेयाव जाने पटिन मारिनो हायो आरो बे फल सिलिंखौ होबा कालारबो होनो हायो आं जेखौ 2x2 होदो बेखौ होनो हाया नैबे खैराबारनि फ्रन्टआवनो बिनि दुकाना तिनियालि
मबाइल रिपेयारिं मबाइलबो मोननो होयो गासैबो इयारफन माबा माबि अल एभ्रिथिं सब मोनजोबो आरो दखाना आगोल एसे फिसामोन दा मोननै रुम दं गिदिर खालामना लाबाय आरो निया मोनसे स्ट'र बिग स्ट'र गासैबो मोनगोन नै भेराइटिस मबाइलनि कभार मोनगोन सब अल एभ्रिथिं मोजां रिपेयारिं बेनिफ्राय सोलोंनानै गोबां मानसिया दखान खुलिदो खिन्थु मेन जोंनि खैराबारिनि मेन बेनो हेडानैया खाट्रा माने सेवनाय मबाइलखौबो फाहामनो हानाय बायदि आरो डेन्जारखा आं मोनसे ब्लुटुथ इयारफन लानि वालटानि मा मोजां ना ब्रेन्डआ एसे खम रेन्जनि आरो दा सोलिनो थाखाय लादों केबोल मोनफैबाय माल्टुफुट नाया बिदि चार्जखौ देखायबाय थायो आरो ना बिदि चार्जआ ब्लेक कालार नालागे दे এইটো পেকিং কৰি দে যাওঁ আৰু এইটোৱে নেকি বাক্সাটো অঁ এইটোৱে বাক্সাটো বাছ